Kucirgai, jadi berjucirgai, kucirgai, pakai bisiga, alaika, lagi mukinaka, tongaka, pungnaka, tolaka, awak lagi, sini, komasega, sini aku ada alaika. Kesa ker juga, dia juga ker matai, lain mani. Agini Sri Siti ni sing ker matai di ker lain mani, agini okra sakra lain mani. Jang age serai program mani, jadi nunggu mani. Ini bagai ini sejora. Sing je agini je Sri Siti ni rogi je ker puja, dia coba ker matai ker lain je, mani. Lain je tunggu. Oh ker matai thani ke, kau mama raida tunggu. Raida ongkar kesa माने तिनी हाई साल माने तिनी साल तो तिनी जोरागा माने कोनो और रायदा उनका अम्मा हाई माने बुइनी पारानी ब्रोगो खाइनिया चिनी पारानी ब्रोगो थांनिया थांगा आंखे अब कैसा केयर मताई निर माने कोनो रायदा ग्रेंगे थियो माने बाइगे थांनाय माने ओ रायदा ना रगै मा थांनाय ओंखाय अब हेके जों बिसि ब्रुं आगिनि Sri Siti ni हेके जों रगै फेले माने आगिनि अक्रा साखरो ओंखाय ते कैसा रायदां का तिनी नि हाई साल जे जों तिनी केर पुजार नाय जे मियांगा जों कैसा बुरुंनि मै थाइ खुरंना जों माने नौनि जे बायरा खेमा खेलायनाय अब कैसा रायदा ओमफ्राय आरो कैसा रायदां का जे ताहि रुवाजा दाबेराव सागै थांगोना जे आं जे सिमानि ओमफ्राय बुरैस्राय रावबो जे सागनि माने कपानि जे सबै तंगाखैनो सबै मा तंनाय ओंखाय खोनायरावबो आं मा खिन्थाया अबायखे आं तो सो बेसि सिखाया माने आं तो ताबोनि के गोबांमा ताबो जे आं हाय जे तंनाय ब्रो गोबांमा सिखाया के आंनि जेबो सिया माने जे सिमानि जे नमानि से मा साबे गाय जों अबंखा सिनि कैसास हुकुमो मुकुमो जों हुकुमो मुकुमो न जों रोंगै मानारनाय कैसाबो कैसा सिनि हुकुमो मुकुमो जों गथां तंगांगे गोबांमा सिनि जों जे समाज हिसाबै तंगांगे जों कैसा ini कैसा रायदा माने हुकुम कोनो जों रोंगै मानारनाय अबंखा कैसा सिनि केर पुजा अब हे गोबांमा दाल बिदाल दङ सुदु केर पुजा माया ओ केर पुजा गतिनि निनि केर पुजा तिनि गोबांमा निनि बुखुसनिनि बुहानि काली मिताय हे अब हे जों मार लाय माने मेसेंते जों ताबुनो पाइद्रा ओंखाय सिनि ताबु जे आरो गोबांमा ब्रुक दङ ताबु ब्रो सामु जानिजा सामु तांनि दङ ओंखाय आं ताबु फिसा सानाय मुसुमानि के अब एसे जे जों ताबु ओंखा डिजिटेल जों आगे नि दिन खाता केर पुजा हे गोबांमा ब्रो सिया फानोमोन जे आं हाय यंग जेनारेशन तंनाय ब्रो तो सिया फांनि माने किन्तु आगे नकरा रतो सिगो ओंखाय बिनि बागै जों जे गथां तंनानि के जों कैसा माने रायदा नियम कारण न संतैगे मा थांनाय जे आगिनि हग्रारो जे Sri Siti ni सिमितैगे फैले मानि जे नियम कारण बोतरानो संरगे मा थांनाय इनके सुदु अबस्मिया जे आगिनि रीति नीति नि बमाया जे ताबुनि डिजिटल जों ताबुनि जों जे यंग जेनारेशन तंनायराबो जों ताबुनि जे रायदारनबो जों आगिनि बे ताबुनि जों दैगे जों बाय थैगे मा थांनाय ओंखाय जों अबहायके जुदि जों तलांया ओंखाय जों सुदु तुंग माने पारागा तांगै सागे अब बै पाइया निनि गोबांमा रायदा नियन कारण जों रोगै जेसिनि हुकुमो मुकुरावनो जों रोगै माने कथार खाय जों तलांगै मा थांनाय जे सौ खाय जे अबाय केसे सिनि दफा माने सोसाइटी हिंगे सिनि जागो नों माने एग्जांपल आं त्रिपुरा के किनि कैसा समाय हिने नियन कारण तंनायले अब हाय केसे जानि रीति रायदारनो जों रोगै मानारनाय अब अंखा कैसा सिनि त्रिपुरा सोसाइटी नि बिसिंगे संगे कैसा 19टा ट्राइब नि बिसिंगे संगे खकलो जाति हिजागो हेबो जों त्रिपुरा ले सैगो आइबो संगे खकलो जाति हिने ओ खकलो जाति नि बिसिंगे संगे कैसा तिनि केर मताय केर पुजा हिंगे जोंबो लाइबे फैमानि तिनिसो जरा ओमफ्राय आनि जे सिमानि ओंखा अमसना ओमफ्राय जों
सुदु अमा हैया जों गोबां जों जे एरलायै थांनाय जों रोगै मा थांनाय इनके जों जे यंग जेनेरेशन तंनाय जों ब्राउनबो सागै अमा केचिनि हुकुमु मुकुमुनो रोगै माना रनाय